Good evening, friends. Indianiफ्राय रासियासिम MBBS फरायनो थांनो ओंखारनाय गथ'फोरनि गेदारिं दिल्ली रासियान हाउसआव प्रि डिपार्चार मिटिं जाखांनायनि उनाव दा थांनायनि सिगां जानाय लोंनाय ग्राउन्ड हलावहाय बेफोर गासैबो स्टुडेन्टस आरो पेरेन्टसफोरबो दङ। टिभिआर स्टेट मेडिकेल इउनिभार्सिटि रासियाव बिसोरो फरायनो थांसिगोन 6 years डिउरेसन। थांनायनि सिगां हरनि जानाय लोंनाय मोनसे कोल्ड ड्रिंक्स लोंनोसै। गासिबो जानाय लोंनायनि एरेन्जमेन्ट। स्टुडेन्टस आरो पेरेन्टसफोरनि गेदारिं ग्राउन्ड फ्ल'राव दिनै 22 August 2024 बेयाव गासिबो पेरेन्टस आरो स्टुडेन्टस गेदारिं जाफैदों। रासियान एडुकेशन कनसाल्टेन्सि बिथांमोननि मददआव आंनि फिसाजो बेबो प्रेगनेन्ट। मा लाखो नोङो? दालि लाखै मानो? आंनि फिसाजो मौसुमि लाहारि बेबो MBBS डक्टर जानायनि सिमां लानानै थांगासिनो दङ रासियासिम। Thank you, friends. दुलाराय आसाम हादोरनि नर्थ इस्टनिफ्राय नैबे मोनसे ट्रिपआव आंनि फिसाजो मौसुमि लाहारि हारसिंल' बे क'क्राझारनिफ्राय नैबे पेरेन्टसफोर जेसेबां गोसोम गाननाय नुदों बिथांमोना रासियान एडुकेशननि माने काउन्सिलरफोर।